नोगोद भेजाल आरो नैबे भिडिअआ मा भिडिअ बियो आं देखायगासिनो नायलांबाय थाबानो जाबाय। बिनि सिगां नैबेखौ देखायग्रोनो गोसो जायो, मानो होनब्ला गोनांथार हिसाबैहाय। बे भिडिअखौ आं फुल होनो थांगासिनो दं, बिराद इन्टारेस्टिंबो, नोंथांमोना नायबानो जाबाय आरोना। दा बिनि सिगां हारिनि थाखाय स्ट्रंलि जाय सेक्रिफाइस खालामबोनाय बे कमल नार्जारि सारा दिनै एनडिएफबिनिफ्राय मा खोथा बुंदों बेखौ खोनासंग्रोनि, ओमफ्राय आं बै आपडेटखौ होगोन। नोंथांनि सासे इउथुब हान्जानि सासे गोख्रों सासे मावथि सोद्रोमामोन। दा नोंथाङा मा साननानै सरकाराव थानाय समावबो नोंथाङा दिनै खाम्फा बरगयारिजों नोंथाङा दिनै आखाइ हमफैदों? आसलते आङो मेन जिहेतु इउपिपिएलआव फैनायनि इउपिपिएलनिफ्राय बिपिएफआव फैनायनि उद्दिस'आनो जाहैबाय आंहा माखासे थांनाय जिहेतु जि बिटिआर सुक्ति, बे बिटिआर सुक्तिखौ आङो माखासे ओरैबायदि सिन्था धारना खालामदों जे आसलते बियो बे सुक्तिया एनडिएफबिनि सुक्तिमोन ना प्रमद बर'निल' सुक्तिमोन। आं नैबेखौ रिसार्च खालामबाय थादों। दिनै आङो दुखु फोरमायदों जिहेतु जोंनि एनडिएफबि आफादा 1986 3 अक्ट'निफ्राय दिनै हाथियार लानानै दिनै संग्राम खालामदों 34 बोसोर। नाथाय दिनै एनडिएफबिनि दैदेनगिरिजों लोगोसे आरो केडार्सजों लोगोसे दिनैहाय जेलनिफ्रायनो दासिमबो उदां अख्राङाव फैनो हायाखै। आंनि सिन्था धारनायाव दिनै बे सुक्तिया जानो हागौ एनडिएफबिनि सुक्ति नङा। एनडिएफबिनि सुक्ति मोनब्ला दिनै जोंनि जिहेतु जेलाव थानाय आरो केस फाइनान्स नन फाइनान्स दिनै बेफोरो गासैबो सल्भ जाजोबनांसिगौमोन एबा जोबनानै फैनांसिगौमोन। दा बिनिखायनो आङो माखासे दान्दिसे सम इउपिपिएलआव खामानि मावदोंब्लाबो आङो दिनै साबजानाय मोनाखै आरो आङो बिनिखायनो बिपिएफ दलावनो आङो दर दाय फैगौ जिहेतु लकसभा इलेक्सन, बे इलेक्सननि जानानै आरो नेक्स्ट 25आव जानो गोनां जोङो दर दाय खामानिखौ मावलांगोन आरो मावनो थाखाय आङो बिपिएफ दलनिनो जानानै गोख्रों आरो आंजों लोगोसे गोबां सोद्रोमाफोर दङ, बे बिथांमोनखौ आङो लाबोनानै आरो मावनो थाखाय साखाफाराखौ खालामगोन आरो आं दिनैनिफ्रायनो बिपिएफनि जानानै खामानि मावनो थाखाय आङो साखाफारा एबा जानजि खाफ्रानाय जाबाय। फेरेंगा बिथांनि सायाव मा बुंगोन? दिनै माखासे जिहेतु गावबागाव डिपार्टमेन्ट हिसाबै दिनै फरेस्ट डिपार्टमेन्टनि जिहेतु एम दिनै रनजित सारा जानो हागौ गावनि मथेब्ला गोबां माने बिटिआर ओनसोलाव फरेस्ट एरियायाव गोबां खामानिखौ मावबाय एबा डेभेलप खालामबाय साननो हागौ। नाथाय जोंनि नुनायाव, आंनि नुनायाव फरेस्ट ओनसोलाव सिगां समाव बिपिएफनि आमोलाव एबा बिपिएफ सासन खालामनाय समाव दिनै फरेस्ट डिपार्टमेन्टखौ फरेस्ट एरियायाव फरेस्ट डिपार्टमेन्टनि जिहेतु एम खाम्फा बरगयारि सारा जेरैबादि मावदोंमोन लामाखौ, जेरैबादि ग्रेभेल होनांगौ होदोंमोन, जेरैबादि ब्लेकटप होनांगौ होदों, जेरैबादि कालभार बानायनांगौ होदों, जेरैबादि ब्रिज बानायनांगौ बानायदोंमोन। नाथाय दानि जिहेतु फरेस्ट डिपार्टमेन्टनि एम रनजित सारा दिनै 15 लाख 10 लाख सेन्ड ग्रेभेलनि मुङै हरदों। नाथाय बेफोरो लामाया ओरैनो टेम्परवारि हाब्रुखौल' खोमानानै दोननाय बादि जों नुनो मोन्दों। नाथाय बेयो डिपार्टमेन्टलि बाहाय स्पष्ट भाबै मावनाय बादिखौ जों नुनो मोनाखै। दुवाराव यां बिथाङा माबायदि अबस्थायाव दं दा? नोंथाङा दि इउपिपिएलआव थानानै मिथिबोबाय? निस्सय आङो मिथिगौ। दिनै लासैनो 14 चिरां हिसाबै आं बुंनो थांगोन लासैनो दिनै जोंनि रायजो राजाफ्रा गुगानायनि लामायाव आरो नेक्स्ट प्रसेसनि जिहेतु
BTC इलेक्सन नै बाहाय हयथ' जिर'बो जानो हागौ दिनै 14 आरो 13 15 बेयाव जोंनि गुदि हिसाबै बे समस्तिया इउपिपिएलआ जेननाया खाथां MP इलेक्सनाव बिसायख'थियाव सोर देरहागोन होनना सानो आंनि रिसार्च खालामनाय मथे दा जोङो क'क्राझार लक सभा समस्तियाव जायखौखि होआ बिपिएफआ बे केन्डिडेटआ देरहासार जानाया रोखा आं बेखौ नुहुरदों दा इउपिपिएल हानजाया रायजो राजा थागोन रायजो राजाफोरनि थाखाय मोजां खामानि मावनो हायाखै नामा आंनि नुनायावथ' हायाखै हानायमोनब्ला दिनै लोब लोब बिपिएफनि जि जयनिं प्रग्राम बे प्रग्रामाव रायजो राजाया फैनाय नङामोन आरो गोगोमैनो जों दा नुबाय थानो मोनदों जे बिपिएफनि गोरलै गोरलाम फिसा फिसौ प्रग्रामब्लाबो दिनै गोबांथार रायजो राजाया जयनिं जाफैनायखौ जों नुनो मोनगासिनो दं बेनिखायनो आसा थिनो हायो जे बिपिएफआ फैगौ इलेक्सनफ्राव माने देरहानाया रोखा नोंथांमोना निस्सय खोनाबायबो जानांगौ जायफ्रा नायजोबदों दानिया आं बोरै जाजेनबावनो आं बुंबाय हिनजावा जुदि नोंखौ दुखु मोननानै खारदोंबा गुबुनजों थांनो प्लान लादोंबा गथ' गोनांखायानो हौवाया बेंगलराव खामानि मावो भिडिअ बानायनांगौबालाय जों बुंनानै होलाबायबाबो जाया नों मोजाङै खावलायदो हिनजावखौ गाब नांगौबा गोसोआव नाङो बें जाया दा मा खालामबावनांगौ आं हो आरो होथारदो आदा प्लिज बे गान्थाखौबाबो होदो हिनजावा बुजिथोंसै थ' जाय बिथांनि वाइफ जुदि थांखिखौ लानानै नोंथांमोना संसार जानोसो हाबा जादोंमोनबा सावा खेला गेलेनाय नङा गोसो गोरबोजों गोरोबनानैसो नोंसोर गथ'खौ बोखांदों गथ'आबो फिउचार दङ बेखायनो गोदाव सोराव जानाङा हौवाखौ गावनो थिनहरबायब्ला गोजान जायगायाव खामानि मावनो गावबो बुजिनांगोन हिनजावा गुबुनजों लाइन लानानै गुबुनजों हौवाजों लिंक गैला बेलेगाव खारनानै थानाय बिदि हौवानि फोरमायहरनाय बायदिब्ला दै आं मा फोरमायनो दा बेखौ आं हौवाखौनो बुजायनो हागोन ना हिनजावखौनो बुजायनो हागोन बेखायनो नुसनदोंब्ला हिनजावा हौवा सोरजोंबा दङ ना फट'खौ हरफादों खिन्थु आं बै बेलेग हौवानि फट'खौ होफायासै आं एक्सप'ज खालामला हौवाजों मोजां मिलायनानै थाफिन संसार जानाया ओरैनो नङा जोंबो बायस्रानायखौ लुबैया बिदि मालायखौ नुयोब्ला जोंबो गिखांनाय फैयो जोंनाबो हिनजावफ्रा मालाबा बिदिनो खारलाबायबा जोंथ' मा जागोनलै आयु खम मिनिगोन जोंखौ आसि थुयै थुयै साननानैनो मालाबा गिनाय मोनो ओंखायनो जायफोर गोदाव सोराव सानलाबायनानै गोदाव सोराव दङ बेफोरबायदि अन्नानै बिदि दाजा आरोना आं बे ब्रादारखौ फुल भिडिअ बानायना हरनो होदोंमोन कन्टेक्ट दङ नै हिनजावखौ सोरबा नुदोंबा खोन्थाहर बेनो बबे जायगायाव दं फुल भिडिअ बानायनो होदोंमोन आं ओमफ्राय बिथाङा मा बानायखो नै ससे हेल' लोगोफोर आंनि हिन्जावा दा खारनानै दङ 5 months जाबाय